हा दखल खालामग्राखौ होखारस्रांनायाव न' कम्प्रमाइज। गाज्रि गोसोनि सुबुंनाव गाज्रि सानथाया जेब्लायबो फैखायो। आसलथे गाज्रि गोसोनि सानग्रा मानसिफ्रा जेब्लायबो गाज्रिखौनो सानखायो। प्रमद आरो फेरेंगानि आखाइजों होनाय हाखौ लायो नामा होननानै बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बादा होबोदों। हा राननानै होनो हानाय बिपिएफआ सरकाराव फैफिननो गोहो गैला। फाग्ला फाग्ला बे बिपिएफआखि सरकाराव फैबावो आरोबाव हा राननो खाबु मोनो। उदालगुरियाव आयेन बेरेखा साहा आबाद गायनाय बिगोमाफोरा दिनैसिम जोंनो हानि जेबो फोरमान होआखै। अदालगुरियाव दुइ नाम्बारि टि गार्डेन बानायग्रा मानसिफ्रा रावबो जमा होयाखै गावसोरनाव टि गार्डेन दं होननानै। बे बाथ्राखौ जों बुङाखै। बिटिआर सरकारनि हेफाजाबाव दिनै उदालगुरि जिल्ला आमजुलि हालामनि हाजोजुलि गामियाव हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ गथायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंथिना होदों हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बिमाजुलि आरो मोनसेया मामोनलाय जोंना दा थांगोना जों माजबाद बे मोननै माबानि आन्दाराव रेन्जनि आन्दाराव जोङो गासै 1202 सा हाउस होल्डनो थाखाय हा बा सुबुंनो थाखाय जों हा होनो थांगासिनो दं बा जोङो बिमाजुलियाव दा होखांबाय। दा 440खौ जों बेवहाय होबाय। हा होनानैनो जे जोंनि समस्याया जोबदों जों बेखौ सानाखै। मानोना जोङो बर' फिसाफोरा बा आसामनि साफ्रोम मोनफ्रोमबो जाथि जन'गस्थिनि माहारियानो बा फिसाफोरानो हानि फिसा होननानै जों मिथियो। गुबैयै जोङो हा सायाव थाग्रा, गोदोनिफ्रायनो जोङो हायाव रायजो जाबोनाय, जुग जुग जारिमिना मिथियै समनिफ्रायनो जोङो हायाव रायजो जाबोनाय। नाथाय बे 7000 रायजो जाबोनाय बर' हारिनि हालोदा ओरैबायदि गाज्रि दिनैसो जोङो हानि फोरमान बिलाइखौ मोननो थांदों। जेखियानो जाया बेफोर गासैबो जालांबाय थालांबाय, गोदोनि बाथ्राखौ रायखांनानै लाब गैला। दा जोङो माबायदि राहाजों जोंनि बर' हारिखौ मोनसे मोजां राहा लामाजों दैदेनलांनो हागोन बे मिजिंजों खावलायनानैसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि समाजनि गेजेराव मोनसे गुफुं समाज दानायनि गेजेरजों गुफुं माने मिजिंजों गेरेमसा हारि दानायनि बड'फानि जा थांखि बे थांखिखौ जाफुंहोनायनि गेजेरजों जोङो खामानि मावलांनो नागिरदों। जायनि जाहोनाव नेरा नेफेरा नाजाथाबनायनि जाहोनाव जोंनि बिटिआर हालाम बिटिसि हालामा बयनिख्रुइबो गाहायसिन थाखोआव जोंनि इडुकेसननि जा माबामोन थासारिमोन बेखौ जोङो आसामनि गेजेराव जौसिन थाखोआव बोखोनो हाबाय। बेवहाय नोंथांमोननिबो हेफाजाब दङ, रायजो राजानिबो हेफाजाब दङ। खिन्थु माखासेया मोनसे बाथ्राखौ मिडियायावहाय ओरैनो ससियेल मिडियायाव बायदिसिना सावरायदों, माने माबा मोनसे खालामदों नामा जायनि जाहोनाव बर'फ्रा दिनै 97% लानानै पास जानो हादों होनना। आसलथे गाज्रि गोसोनि सानग्रा मानसिफ्रा जेब्लायबो गाज्रिखौनो सानखायो। बिसोरबायदि मानसिया माने बिमानि गोरबोनिफ्रायनो गाज्रि साननानैसो जोनोम जाखानायफोर खोमा होननानै साननो लुबैयो। बे समाव नुनो मोनदों हानि पट्टा राननायनि बेलायावहाय गुबुन गुबुन हान्जाफोरा बानसलायनाय मुं सोलायनाय बेखौ नुदों। थांनाय बारावबो माजबाराव जेब्ला हाखो होदोंमोन बावहाय सासे MCLA होनदों बेयो बिपिएफनि समनि रेडिसोमोन। आं मोनसे फोरमान होनो नागिरदों, दाखालि रुनिखाथायाव आं थारिखखौ बावगारबाय, चिफ सारनि बानजायनायाव मोनथाम नन केथेड्रेल भिलेजखौ जोङो सारभे खालामनो थाखाय ड्रन लाबोदों आरो ड्रन सारभे खालामनाय जादों। बे ड्रन सारभे खालामनाय समाव बिपिएफनि मानसिफ्रा मा होनदों, हैद जाम्बाफोर थांनो नाङा, बे प्रमद बर'नि मिथिंसो, फेरेंगानि मिथिंसो, फेरेंगा प्रमदनि आखाइजों हा होनायखौ लायो नामा, जोंनि सरकारा फैगासिनो दङ, जोङो बावैसोनो माने हाखौ राननानै होगोन। दाना बाथ्राया जादों जाय बिपिएफनि लिडारफ्रा जाम्बा जाम्बिखौ हा लानो नाङा प्रमद बर'नि आखाइनिफ्राय फेरेंगानिफ्राय होनदों, बै बिपिएफनि लिडारफ्रानो गावसिनि मुंखौ थिसननायनि थाखाय गामियारि ओनसोलाव मोनसे सान्दा खांलायनाय जाया होमबा, बे सान्दायाव बिपिएफनि लिडारफ्रानो फैसा होदों। खाम्फायानो 40 बिगा हा दं बे जायगायाव, 40 बिगानि दाखालि फैसा हरदों, खिन्थु खाम्फानि मानसियानो बादा होदों बिपिएफखौ दाफै होननानै। गोनो गोथो बाथ्राया, बिसोरनि साननाय हनाया बिराद गोनो गोथो। गावसोरो हा होगोन, हाखौ लानो नाङाबो होनगोन। बिसोर होनाय नङाबो होनगोन। थांनाय 17 बोसोरावथ' बिसोर मावखायाखिसैनो, बिसोर नस्थ'सो खालामदों। दानिया कुइसना फैदों, फाग्ला फाग्ला बे बिपिएफआखि सरकाराव फैबावो आरोबाव हा राननो खाबु मोनो। आयेन बेरेखाहै जिहेथु हा दखल खालामनानै गोबां बागान बायदिसिना बेखौ कमप्रमाइस। दान मोनथामनि थाखाय जोङो मोनसे इनकुवेरि कमिटि बानायनाय जादों। जोंनि MCLA मानाव गेदेर माधब सेत्रि बिथांनि दैदेननायाव बे इनकुवेरि कमिटिया, आंनावथ' ब्लेक एन्ड वाइट गासिबो रेकर्डआनो दंजोबखायो, जेराव आं हा आरो हाग्रा बिफानखौ सामलायगासिनो दङ। बे रिपर्टफोरखौ आंबो जमा होसिगोन आरो बिथांमोना इनकुवेरि कमिटिया माबा खालामनायनि उनाव जों आयेन मोनसे बानायगोन। अदालगुरियाव दुखुनांथाव, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं अदालगुरिनि रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों। अदालगुरियाव 2 नाम्बारि टि गार्डेन बानायग्रा मानसिफ्रा रावबो जमा हैयाखै गावसोरनाव टि गार्डेन दं होननानै। नोंथांमोननि मिडियाखौ लानानैनो आं बे खामानिखौ मावगोन। जोंनि सरकारा मावगोन, प्रसासना मावगोन, सिन्था खालामनाङा।